दा बेवहाय मानै डेड बडि जानानै दङ नै मानै थैनानै दङ उन्दुब्रेना थैदों इयो उन्दुब्रेना थैदों ने उन्दुब्रेना थैदों ओमफ्राय खस्थ'फ्रा माबायदि मोनोब्रा खस्थ'आलाय मा खस्थ'आलाय ओरैबायदिखा माने लाबोजेननायावहाय हरथाम हरब्रैसोआ मोनफिननोबो मोनखाया मोनफिननो मोना होखांबाय थानांगौ ओमफ्रायो औ दाथ' गरम नालाय फांखा बायनो हायाखै फांखाया कम्पानि दा रायजोफोर गावबा गावनि इयुन जेनेरेसनखौ नायहरनानै संसाराव माबा नङा माबा मोनसेथ' मावनानै जाखानांगौखा नङा होमबा लोगोफोर दिनै थिग बेबायदि समायावहायनो आंनि गामिनि सासे लोगोआ बयलार फार्म खुलिदों ओमफ्राय एक्सुवेलि बेसेबांसो इनकाम जायो ओमफ्राय बेसेबां सम फिसिनानै बे बयलारखौहाय लांनाय जायो नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियारिफिकेसन नोंथांमोननि गेजेराव आङो हरनो सानबाय ओमफ्राय भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना निस्सय लाइक खालामना होनो दाबावगार ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो हागोन ओमफ्राय आङो भिडिअखौ बांद्राय डिडि खालामाजासे आङो डाइरेक्टलि मेन लकेसनाव हाबखानोसै थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन रायजो राजाफोरा दा लोगोफोर बयलार मालिकआ बेनो बिरस्ता गान्दै बिथाङाबो चेनेल दङ ओमफ्राय बिराद बायदिसिना आगजुफोर दङ नै ओरैहाय माने बेफोरखौ नांजोबगौ आरोना ओमफ्राय बेयावनो उन्दुयो नामा नोंलाय बेयावनो उन्दुयो बाबा जानो उन्दुयो सानै गिया गियोलै हारसिंला हाग्राबारि ना बाबा जानो उन्दुयो उन्दुनायावहाय सानैजों उन्दुयो आरो ओमफ्राय बयलारा ग्रोन दं आरो नैबोनो ओमफ्राय खयस'थासो दङ दा दा माने आंनाव सफैनाया 1900 माब्रैमोन 1900 माब्रैयावहाय माब्रैया लेंग्रा माने आथिं गोबाय ओमफ्राय गांखं गोबाय फैदों आरो ओमफ्राय बेखौ रिटार्न खालामफिनबाय माब्रैखौ ओमफ्राय थालांथारनाया 1900 थालांदोंमोन 1900 दा 63 थैबाय ओमफ्राय दायो 63आवहाय आरो नै दिनैहाय मानै थैना दंबावो दान्दिसेम थैबावबाय ओमफ्राय सानबेसेसो लानाय जायो बेखौ लांफैनो बयलारखौहाय दासिमाव बियो दासिमावहाय मा जाबाय 35 दिन माने 35 दिनाव लांफैयो दिनै लांफैनायनि खोथा बुंहरदों नै ओमफ्राय बे बस्ता लानायनि जाहोना जाहैबाय माने मेनेजारा माबा इ बस्तायाव माबा सोनानैहाय सुनो नुदों ओमफ्राय बेसेबां बडि ना ओंखारनो नै बेखौ खिथाहरनांगौ दा नोंथांमोन बा रायजो राजाफ्रा नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिनानै लागोन आरोना ओमफ्रायो बेसेबांसिम इनकाम जायो जेन'बा बे बयलारखौहाय सानबेसे फिसिनाय जायो दा बे बयलाराखौथ' आं एबारसो खननै जादों नालाय दाखालथ' माने ईद लोगो मोनना होनायाव एसे बांगालफोरनि ख्रिस्टमास बर'दिन मोनना होनायाव बेयाव एसे दिना लावदों 36आव खनसे ओमफ्रायो 37आव खननै लांफैनाय जादों 37सिमावहाय जोबदों एसे बारा लानाय जायो मास मोनसे एसे बारा लानाय जायो बेसेबांसो इनकाम जादों इनकामालाय बिदिनोसै मथा मथि माबा मोनाब्ला ओइ ईद गोलैना होला एसे थांगौमोनदां मोजाङैनो होमब्लाबो बेसेबां मोननाय जाखो ओरैनो मथा मथि मारै होननांगौ जाखो आङो 75निफ्राय 80 बिदि आरो खोनाबाय दा लोगोफोर नोंथांमोनाबो दा नोंथाङा मा बुंहरनो सानो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय सोरबाफोर बेफोरबायदि बयलार फार्म खालामोब्ला नोंथाङा मा मेसेज हरनो सानो एसे बुंहरनो हागोन आंनि मेसेजआ बेनो माने सोरबाफोर बानायनो गोसोब्ला बानायनो हागोन बेयाव जेबो माना गैया माने कम्पानिनि थाखायबो ओरैबायदिसो मावग्रा मोनब्लासो मोजां आरो बिसोरनि थाखाय बेसेबां हागौ माव आरो माना गैया एक्सुवेलि बे दाउआ गासिबो कम्पानिनि गोजा आरो ने होमब्ला कम्पानिनि जायो बिराद खस्थ'बो आरोना सिगांनि समावहाय फैसा बिराद थांग्रोयो नामा ने न' बां लुनायावहाय ओरैनो बेसेबांसो खरस जायो फैसायाथ' खामलायावनो आङो 70निसो बारदोंदां बे न'खौ लुहोनायावनो ओमफ्राय नैबे जेनाखि आदार होग्रा भारा बेयावहाय 40नि खाथियाव थांदों ओमफ्राय 40नि खाथियाव थांसेयावबो ओमफ्राय बुस्थुआव बायजोबनो हाबाखै आरो मथा मथि फुरा बायजोबोब्ला 60सो थांगोन बे आदार होग्रायावहाय बायजोबनांगौ ओमफ्राय दंबावो दाबो डेक्सि एरि बायबावनांगौ बायनो हायाखै मथा मथि भाराखौ नों मोजां कम्पानिनि बुंनाय बायदि बायजोबोब्ला 80 आरामसे थाङो भारा खरायावबो नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय निस्सय मिथिनो मोनखाबाय माने मास मोनसेयावहायनो 75,000 खामायनो हायो दा बेवहाय मानै डेड बडि जानानै दङ नै मानै थैनानै दङ उन्दुब्रेना थैदों इयो उन्दुब्रेना थैदों ने ओमफ्राय खस्थ'फ्रा माबायदि मोनोब्रा खस्थ'आलाय ओरैबायदिखा माने लाबोजेननायावहाय हरथाम हरब्रैसोआ मोनफिननोबो मोनखाया होखांबाय थानांगौ ओमफ्रायो दाथ' गरम नालाय फांखा बायनो हायाखै फांखाया कम्पानि लायोब्ला गंनैजोंनो 1,000,000 नांगौनो बायनो हायाखै ओमफ्राय नै दा
गरमनि थाखायनो बेफोरबायदि थैगासिनो दं आरो मालाबा 7टा 8टा बिदि थैगासिनो दं दिनावहाय ने दिनावहाय ओमफ्राय एक्सुवेलि बबे जायगानिफ्राय फैयो बेफोर बयलारफ्रा एसे खमायबावदो जोंनिथ' दा मेन अफिसा अबायापुरिनिफ्राय आदसा ओमफ्राय बेफोरबायदि दानाफ्राखौबो बे फ्रियाव फैफाखायो ना मायो बेखौथ' जोङो फ्रियाव मोननाय जाया जेन'बा मा होनो दा जों बेखौ फ्रियाव मोनथ'नानै दङ बाखियाव मोनथ'नानै दङ आरो जेब्लानाखि जों बे दाउखौ लांगोन अब्ला बेहाय दाउआवहाय बेसेबां इनकाम जायो बेनिफ्राय माइनास खालामनानैहाय लाखिगोन बिसोरो बेखौ बिराद मोजां ओमफ्राय नैबे दाना दाउनि फैसा बेखौहाय ओमफ्राय नै बेफोरबायदि दाउनि थाखाय दै लोङो बेफोरबायदि होनांगौ बे दैया गोजौनिफ्राय मेचिन होदों ने बेनिफ्राय बे दैया मा दंरा थिंखि दं बन दंखायो दा थिंखिया औ बै बोनोखा 500 मोननाय 1200 माबा 200 मोनसे दा ओरैहाय ग्रोम बयलार गोजा आरोना एनि एखे गामिनिखा आरोना जों बांद्रायबो रायलायनो हाया मिनिनाया बारा जायो बेनिखायनो एसे हमथासो रायलायबायदों आङो ओमफ्राय बे दाउ थैनायखौहाय फबो ना सोरनोबा हरनोब्रा नोंसोरलाय दाउ थैनायाथ' माने गाज्रियै थैनायनि नङा नालाय माने ओरै खाथिनि गामिनि मानसिफोर लांफैयो ने बै सोरबा जानो बादलायबायनो आमायबाय आंथ' जानो हाले माथो जायगायाबो बिराद गुदुं गाररा सिङावलाय जायगाया गुदुं जायो ओमफ्राय आं दिनै लांफैयो होननायखाय जायगाखौ फोसाबाखिसै माने दिनै लांफैनायनि खोथामोन ना दिनै लांफैनाय नै दाबो बुंदों मेनेजारा बेखौनो सुनानै खिथाहरनांगौ नो आदसा ओरैहाय ग्रोम बिराद गोलाव माथो 120 फुट न' आरोना गुवारा 24 मोजां गोसो होनानै मावोब्ला संसारावहाय जेबो आन्दाया लोगोफोर मावनो हागोन खिन्थु एसे फैसाफ्रा थांग्रोगोन आरो नोंनि न' बायदिसिना बानायनायावहाय बेवहाय एसे फैसा थांग्रोयो ओमफ्राय बिनि उनावहाय मास मोनथामजोंनो नोङो मा होनो मास मोनथामजोंनो बे फैसाखौ बोखांफिनजोबनो हागोन आरो दिनावहाय जेन'बा मास मोनसेयावहाय 75,000 मोनोलाय आरो मास मोननैजों बोरैबाला मास मोननैजों हाफ्रामनोबो नागिरो जों बयलार गोजा दे नै बियो जाहैबाय आदार जाग्राफोर आरो नोंथांमोना फ्राय मिथिजोबखागौसै बा नुजोबखाबाय अब्लाबो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनो गोसो जाबावदों आरो लोगोफोर आङो सोरबाफोर नैबेफोरबायदि बयलार फार्म खुलिनो सानोब्ला नोंथांमोना आं नैबे लोगोनि नाम्बारखौ होनो थांगासिनो दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै बिथांजों रायज्लायहरनो हागोन थ' लोगोफोर आं भिडिअखौहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखिसै आं इसेबां मिथिनाय जाबाय गोजोनथोंसै